এইবার পেট্রোলও বিজেপি ভরাবো আর ড্রাইভারও বিজেপি হবো। बे गामियाव जाहैबाय जोंहा जाथि खुरमानाव हाबहैनांगौ मानांगौ दा खोथाया बे जाहैबाय माने नैबाव एन्ट्रि फिस नांगौ जाहैदों आलासि जायोबाबो एन्ट्रि फिस नांगौ सोरखौबा लोगो हमहैबाबो एन्ट्रि फिस ना बहत नांगौ ना फैसा नांगौ जेनेबा गभर्नमेन्टनो खोथाया बेनो जाहैबाय BTC गभर्नमेन्टआ फैसा नांगौ ना बहत नांगौ जोंनिफ्रायलाय सालबारि परिषद আমাৰ বিজেপি যাব বিজেপি একদম 110% ফাইনেল কি নাম চক্ৰধৰ দাস কেনেকৈ পৰিস্থিতি ভাল এবাৰ দেখোন কিবা অনাপুৰৰ পৰা খেলিছিল কিবা কাম কৰিছিল তেতিয়া কাম কৰিব পৰা নাছিল তো लोगोफोर फैलायबाय मोनसे नोंथांमोननि गेजेराव भिडिअ लानानै दिनै इम्पर्टेन्ट भिडिअ नोंथांमोना भिडिअखौ मोजाङै नायलाङो आरोना बिनि उनाव कमेन्ट खालाम चेनेलाव गोरोंब्ला साबस्क्राइब खालामनानै होगोन बाथ्राया बेनो जाहैबाय जोंहा BTC नि बादैबो जोंहा बाहेराव दंखायो सनितपुर बिश्वनाथाव बिसायख'थिनि मोनसे होंगो दोंगो दुंहाव थासारि बेजोंनो लोगोसे आरोबाव सहैबावबाय बेंगलर कर्नाटका बेफोरबायदि जायगायावबो दिनै माखासे राजखान्थिगिरिफ्रा गुबुन जायगायावबो गाराखैदि गुबुन जायगायावबो थांनानै खालामहैथारदों माबा इलेक्शननि केम्पिं खालामहैदों जानो हागौ बिथांमोना बै जायगाफोराव बिसोरनो लागै मोनसे रायजो फसंनानै हैनो हाबायदां आरोना जायनि थाखाय बिथांमोना होसोलांनानै बै जायगायावबो मा खालामदों केम्पिं खालामहैदों आरो बेयाव थानाय माखासे मानसिफ्रा दिनै बिथांमोननि सायाव मा बुंदों जों जोबोद गोजोननाय मोनदों जों UPPL जों हेफाजाब बेबायदि UPPL नि दैदेनगिरिफोरनि सायाव माखासे अनसायनायखौ दिन्थिदों आरोना नाथाय आं बेखौसो बुंगोन सरकारा दानो दं दानो गैया नोंसोर गुबुन जायगायाव थानानै माबा मोनसे खामानि मावना जानानै जे सोरबा राजखान्थिखौ बेयाव थानानै नोंसोर सापर्ट खालामहरनानै नोंसोर मोजां खामानि मावदों होननानै साननानै दाला आरोना नोंसोर गुबुन जायगायावसो दं नोंसोर आरो फैनानै नोंसोर बे जायगायाव थानानै नोंसोर भट होनोबो नोंसोरा हाखाया बे BTC इलेक्शननि थाखाय आरोना स' अब्ला नोंथांमोना गावनो गाव सिरि थानानै मावना जानाया नोंथांमोननि लागै मोजां आरोना बे बाथ्राया स' बिथांमोना माखासे बाथ्रा बुंदों नोंथांमोना आं दिन्थिगोन स' गोरोन्थिखौ दा खालाम नोंथांमोना सिरि सिरि मावदां जा गुबुन जायगायाव दंब्ला आरोना नाथाय बबेबा मोनसे पार्टिखौ लानानै नोंथांमोना गावसोरखौनो गोग्गा खालामनाङा आरोना गुबुन जायगायाव थानानै UPPLआ देग्लाय बोसोराव जोबोब्लालाय जेनोब्ला नोंथांमोना मा बुंगोन BPFआ नोंथांमोनखौ अनसायगोन जानो ना सोरबा BJPआनो देरहाबोला नोंथांमोनखौ अनसायगोन जानो ना बेखायनो रावबो पलिटिक्सजों वान साइड जानानै खामानि मावना जाग्रा मानसिफोरा खोथा बाथ्रा बुंनानै दाला नाबा गावनो गाव मा जायो उनाव नायनो बाजानाय बेबायदि अबस्थायाव सफैयो आरोना बेजोंनो लोगोसे जोंहा जोंनिनो हारिमायारि सिखना जोहोलाव नेसनेल पार्क होननाय नोंथांमोना बयबो मिथिखादों बे जायगायावहा सासे मानसि थांदोंमोन आरो भिडिअ बानायदों गेटआवहाय जे जायगायावहा गामिबो दङ बे गामियाव गावनि न'खर परियालजों सावरायहैनो थाखायबो दिनैनि दिनाव 400 रां होनानै हाबनांगौ जादों बेबायदि अबस्था दिनै BTC नि माखासे जायगाफोराव साननानै नायदो जिकुनु खामानियानो थाखा फैसानि लसै नामा जोंनि BTCआव BTRआव दानि मुगायाव ना गावनि न'खर परियाल गावनि गथ' गथायखौ आलासि जानो थांब्लाबो बाहागिफोरनियाव आलासि जानो थांब्लाबो बे जायगायाव नोंथांमोना 400 रां होनानै हाबनांगोन दे 400 रां ना दिनै थांबाय 400 रां होबाय नों गाबोननो आरो नों माबा मोनसे खामानि लाना बे गामियाव थांदोंब्ला नों 400 रां होनानै हाबनांगोन बेबादि अबस्था जोंनि बर'नि गामियावबो बे ओनसोलाव BTCआव बेबायदि जानानै दङ नोंथांमोना बे भिडिअखौ नायलां अब्लानो मिथिगोन आरो ना गिबियावनो गासै बर' रायजो राजासिम जोङो खुलुमनाय बावहरदों बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन आरो उसुर बड' ट्रास्ट तेलेंगाना बड' एस'सिएशन बेंगलर बड' वेलफेयार एस'सिएशन लोगोसे कर्नाटका बर' रैखाथि एस'सिएशननि जानानै दिनै जोङो 14/9/25 बे अक्ट'आव BTR हालामनिफ्राय जोंहा आलासि सार बिथांमोना दिनै जोंखौ बेंगलर हालामाव UPPL सरकारनि दैदेननाय हानजानिफ्राय जोंखौ खौरां लानो फैदों जोंजों सावरायलायफैदों बे समाव जोङो बिथांमोना फैनायनि थाखाय जों बिथांमोनखौ साबायखर बावो थेंक इउ बिथांमोना जोंखौ बाहेरायाव दङ होननानै खौरां लाफैनायनि थाखाय दा जों जितु जोंनि लुबैनाय बाहेरायाव थानाय बर'फोरा जितु लुबैनाय बे लुबैनायखौ जों मानगोनां बिथां सारमोननि गेजेरजों जोङो मानाव गेदेरसिप बिथांनिसिम जों गोसोखां बिलाइ गथायबाय आसा खालामो बेफोर जितु खामानिफोरा जों जितु गोसोखां बिलाइ गथायनायाव दैखांनाय माखासे खामानिफोरा थाबैनो थाब जाफुंगोन बेखौ जों आसा खालामो बेजों लोगोसे आं नैबेखौबो खावलायहरनो लुबैदों फैबाय थानाय जितु 22
अक्ट'आव जानो गोनां BTC बिसायख'थि अन्नानै आं गासैखौबो खावलायदों रायजो राजा नोंथांमोना सानै हयै गावनि सार्थआव गाव हारिनि सार्थआव गावखौ रैखा खालामनाय बर' हारिखौ रैखा खालामनायनि सार्थआव UPPL सरकारनो भट होयो प्रमद बर' सारखौ आरो खेनसेबाव फिन सरकाराव लाबोफिनो बिनि थाखाय आं बयनिसिमबो गुरै खावलायहरनाय जाबाय आरो बेखिनियावनो आङो आंनि बुंनांगौखौ दोनथ'नाय जाबाय खोना जोहोलाव हारिमायारि हाग्रामानो ओमफ्राय लामायाथ' बिदिथ' नेसनेल पार्कमोन होनबाबोथ' बे सिङाव मोनसे गामि दङ नालाय बे गामियाव जाहैबाय जोंहा जाथि खुरमाना हाबहैनांगौ मानांगौ दा खोथाया बे जाहैबाय माने नैबाव एन्ट्रि फिस नांगौ जाहैदों आलासि जायोबाबो एन्ट्रि फिस नांगौ सोरखौबा लोगो हमहैबाबो एन्ट्रि फिस नङा नङा 400 थाखा 400 थाखा फिस मा जाखो बियो जेन'बा दा जोङो थांनानैल' फैगोन उल्टापानिसिम मानसि लोगो हमनानै बेखौ 400 होनानै आरो हाबहैनांगौ मा जाखो बियो दा बे जाहैबाय लानाया BTC गभर्नमेन्टआ लादों जाहैबाय बेखौहाय जों सोंबाय दा सोंनानै मोनबाय स्टेटआव थाङा जाहैबाय BTC गभर्नमेन्टआ लागोन जिहेथु BTC गभर्नमेन्ट गैया मैया सानथामसोल' सिगां जादों होनदों बे अर्डारा दा बेखौ सोर दे एसे बुंलाय नोंबो मानि थाखाय लादों दे आं होनबा होगोन ना गभर्नमेन्ट मानसिया एसे फोरमाय होनांगोन ना फोरमाय मावनाया मावनांगौ थारमाने बे पिकनिक जाहैनांगौ मानांगौबा लाजायोबो जों आपत्ति गैया दा जिखुनु गोजौनिफ्राय अर्डारा बेनो जिखुनु भेहिकेल हाबबानो माने एन्ट्रि पास खालामनो थिननायखाय जों बे खामानि प्राइभेट गारि गावबा गाव जाथि खुरमा थानांगौबा फिसाखौ लायनांगौबा फैसा होनांगौबा मा जानांगौ बेलाय मानि आयेन जाखो बियो मावदों आरोखि मेन रास्ता हा बैयाव गामि गैयाबा लानो हायोमोन गामि दंना बे मेन रड बे गोदोनिफ्रायनो बे हान्थि गारिफ्रावबो नायदो माबाफोर दङबा जोंनियाव जाग्रा लोंग्रा दङबा गामि गैयाबा गोसोबादि लामोन नों गामि दङ दा बेखौ जुदि आलासि जाहैनांगौ जुदि 400 होलांनांगौबा ना बहत नांगौ ना फैसा नांगौ जेनेबा गभर्नमेन्टनो खोथाया बेनो जाहैबाय BTC गभर्नमेन्टआ फैसा नांगौ ना बहत नांगौ जोंनिफ्रायलाय रायजो राजा नोंथांमोना नुबाय जानांगौ 400 रां होनानैसो हाबनाङो आरोना बर'फ्रा दा गावनि ओनसोलावनो बा गावनि बाहागिफोरखौ लोगो हमनो थाखायनो बे ओनसोलाव बेबायदि जाथाय बेबायदि अबस्था जोंनि BTR BTC आव दा बेजोंनो लोगोसे BTC इलेक्सनखौ लानानै माखासे गुबुन हारिनि मानसिफ्रा बर'नि जानानै बेबायदि गसंनाय बिजाथि बेफोरबायदि माखासे बाथ्राफोरखौबो दिनै फोरमायदों दे नोंथांमोना इन्ट्र'आवनो नुबोखादों जानो हागौ आरोना बर' जानानै दा माबादों दारायदों होननानै बेजों लोगोसे मामाया दिनै माखासे बाथ्रा बुंदों नोंथांमोना मामानि बाथ्राखौ मोजाङै खोनासंब्लासो हमदांनो हागोन दे मामाया मा बुंदों BJPआ BTC आव मोनसे गारि बायना हरदोंनो दे बे गारिखौ सोर सलायनो BPF नि सलायो मालाबा आरो मालाबा UPPL नि सलायो नोंथांमोना मोजां खोनासंदों जानो हागौ दायो आं भिडिअखौ होनानै होगोन मा बुंदों बेयाव मानो थावखौ BJPआसो सोयो आरो बे BJP नि थाव सोनायखौहाय बेसांखिनि समाव मोनहैनांगौ बेसांखिनि समाव BPFआ सालायनानै मोनहैयाखै UPPLआबो सालायनानै मोनहैयाखै बे गारिजों आरोना BJPआ नांगौसेबां थावफोरखौ होदों आसाम सरकारनिफ्राय सेन्ट्रेल सरकारनिफ्राय बे बाथ्राखौ मामाया बुंदों एबाराव बले जोङो बे गारिखौ BPFनोबो UPPLनोबो हगारला जों गावनो थाव सोगोन गावनो सालायगोन बे बाथ्राखौ बुंदों अब्ला बिनि बाथ्रायाव हमदांना मोनदोंना मोनाखै नोंथांमोना BTCखौ मा खालामनो सानमारदों दिनैनि दिनाव खोनासंदो मामाया मा बुंदों आरोना বিজেপিয়ে ভরায় কিন্তু গাড়িখনৰ ড্ৰাইভাৰ BPF নহলে UPPL গাড়ীৰ স্পীডত যোৱা নাই এইবাৰ পেট্ৰলো বিজেপিয়ে ভৰাব আৰু ড্ৰাইভাৰো বিজেপি হ'ব ৰাস্তা নাই স্কুল নাই চৰকাৰী আঁচনি পোৱা নাই তাৰ মানে BPFৰ চৰকাৰ হল UPPLৰ চৰকাৰ হল আমি চৰকাৰী আঁচনি আৰু উন্নতি আমাৰ যেনেকৈ হ'ব লাগিছিল হ'ব পৰা নাই গাড়ী এখন আছে পেট্ৰল বিজেপিয়ে ভৰাই কিন্তু গাড়ীখনৰ ড্ৰাইভাৰ BPF নহলে UPPL গাড়ীৰ স্পীডত যোৱা নাই এইবাৰ পেট্ৰলো বিজেপিয়ে ভৰাব আৰু ড্ৰাইভাৰো বিজেপি হ'ব যাতে
আমাৰ ৰাইজৰ উন্নতি হ'ব পাৰে।